माथो हैथारनोसै खोमालै आं बबेनिमोनबा बियो जोंनि कलेजावबो फराया माथो नुफेराखै आं है जालालै खेबसे माथो हैथारनोसै आं ओइ सना हो औ राजुसो माथो मामोन सोर सैमालै ओइ सना ओइ नोंसिनि आदाया नोंखौ फन खालामबाय दंनोलै सुइस अफ जाना दंनो माथो नोंनि नाम्बारानोथ' अफ जाना दं आंना मबाइला ओइ नोंसिनिया सोरबा आलासि फैदोंनो माबोरै थांफानो होदों नोंखौ आंजोंनो ए नोंजों थांफानो होदों आदाया नै दिनै बासआबो फैयाखै गोबावथार जाबाय औ थाब थांनांगौनो फैदो र' होमब्लालाय थांगासिनो दै थांसिगोनसो खोमा बे सैमायालाय मानो फैनांगौ दे गाखोदो औ सना दे मा जाखो गाखोनो औ गाखोगासिनो साला कुत्ता सैमानि जात गारार' नोंखौ नायनासो लाखाबाय आं माब्लाबा होख्लायखागोन आं साला फटायनो सानबाय दिनै माथो होगोन होननानै बे पाप्पिया गेजेराव फैनानै थिखांना लानानै थांबाय जोख्लायबाबो जागौमोन बेखौ थै एसेबां मोजां चान्समोन आखाइनिफ्राय थांग'बायलै दै थै अबायाथ' हमनानै मोनदोंआनो खोमा जों फैनायखौ जेनेबा जोंबो हाखु दाखुनो जेबो खबर होआलासिनो फैफ्लांबायहाय जेबो नङा मादै फैनायखौ आं गाज्रि मोनाखै दानिया बाथ्राखौ सावरायलायनोसै नामा औ बेनोथ' आंबोथ' मोजाङै हमनो हायासै मामोनथाय बाथ्रायाथ' फंबाय बै आगोलनि बाथ्रायानोमोन आगोलनि माने जों सानदोंमोन माने गेजेरावनो सोमोन्दोखौ जों बानायला होननानै सानदोंमोन नाथाय दा माथो बिसोरहा खैनाखौ सिख्लाखौ हरफिनो होननानै बुंदोंमोन नोंबोथ' सिख्लाखौ फसायदोंमोन नङा होमबा जोंहानि नानिखौ सिख्लाखौ फसायदोंमोन दादै आंथ' सिख्लाखौ फसायदोंमोन नाथाय नोंसिनि न'निफ्रायथ' आंखौ फसाया होननानै बुंहरदोंमोन जेबो नङा बेफोरो आगै फंबाय बेफोर एसे गोरोन्थिनि थाखायसो जादोंमोन गोरोन्थि माने नाय दादिमोन नोंथांमोना आंखौ गाज्रि मोननाङा नोंसोर आंनिख्रुइ गिदिर आरो नोंसोर संसारनि बाथ्रा बांसिन आंनिख्रुइ मोजाङै मिथिगौ नाथाय जाय न'खरा आंनि न'खरनि बाथ्रा सानसे समाव गाज्रियै बुंदोंमोन गाज्रियै साननानै लादोंमोन आंखौ आंनि न'खरखौ मावरिया होननानै बासिदोंमोन मुगैदोंमोन बेबायदि न'खरजों आं सोमोन्दो दानो हानाय नंलिया दादैमोन आं बिथांमोनखौबो गाज्रि मोना नाथाय आं फोथायो दि जाय न'खर गंनैनि गेजेराव सोमोन्दोआ मोजाङैनो जागायजेनो बेफोरबायदि न'खर गंनैनि गेजेरावसो सोमोन्दोआ इयुनसिमबो मोजाङैनो थायो नाथाय बेफोरबायदि जुलि लायैनि सिगांनो जोंफोर न'खर गंनैनि गेजेराव गोबां बाथ्रा बुंलायनायबो जाबाय बेफोर बाथ्रा बुंलायनाय बाथ्रा माबालायनाय बेफोर बाथ्रायानो उनाव आरो थांनानै न'खर गंनैनि गेजेराव नांज्लायनाय सैलायै बेफोर जानो हानाय बेखायनो आङो बे सोमोन्दोखौ आरो गनायनो हानाय नंलिया दादैमोन नोंसोर गाज्रि दामोन दासो जानजायखौ एसे मोजां मोनबायहाय सियाराव होदेरनानै आब' मा आब' आं सानदोंमोन गाबोन बिग्रायखौ जोंफोरनि न'आव लिंहरनो नामा आलासि जानो लिंहर आरो एसेबां हेट खालायबाय बेसेराया आंखौ खेबसेबो जोंफोरनि न'आव आलासि जानो लाबोनोनो हायासै फैगोन ना फैयाखाय बियो फैगोन दे नों लिंहरबा फन खालायनानै लिंहरनाय खालायनि र' आब' हमाखै माथो फनखौ दे मालाय मावथि गथ' मायबाफोर मावनानै दं खोमा दाहाय हरगोन दे मालाय हरफिनखागोन मा एसे गिलिरलै आदा ओइ नोंना फन फैबाय दं नै आं सिलिन्डार थिखांबाय दं हमलाय सोरो
सुदेम लिरनाय दं। रिसिभ खालाय। सुदेमा फन खालायदों। मानो खालायदोंथाय? र' आं होगासिनो। नै आदा नोंजों रायज्लायनो। ए हर। औ सुदेम हेल'। मा खालायदों बिग्राय? ओइ आं न'नि खामानि एसे मावबाय दंमोन र'। जोंनाव आलासि जानो फै बिग्राय। आलासि जानो नोंसिनियाव? औ बिग्राय जोंफोरनि न'आव आलासि जानो फै। नोंखौ खेबसेबो लिंनायबो जायाखै जोंफोरनि न'आव। आलासि नोंसिनियाव? थांथ'वा नामा सुदेम? मानो जोंखौ सुखुवा नामा? नङा सुदेम, नों साननाय बायदि नङा। नोंसोर एसेबां दोहोनि मानसि, आं थांनाय लाजिनाय मोनलै। आं गोरिब मानसि, अबाव थांथ'ला खोमा दे सुदेम। नों मानो बेबायदि सानदों बिग्राय? जोंफोरनि न'आव बेबायदि सानग्रा रावबो गैया। जोंहानि न'नि मानसिफोरा रावबो मानसिखौ दोहोनि गोरिबजों रुजुवा। नों बेफोरखौ दा सान। नों जोंफोरखौ गाज्रि मोनो नामा बिग्राय? गाज्रि मोना। मानो गाज्रि मोनो सुदेम? माने आं सानदोंमोन माब्लाबा उनाव थांनाया हामगोन नामा होननानै। वा बाप्रे एसेबां एक्सकिउस मानसिया। नों मा आंनि बार्थडेयावबो फैया? बार्थडे? औ गाबोन आंनि बार्थडे। नों फैया होनब्ला आंनि बार्थडेयाव? नंगौ नामा नोंनि बार्थडे? वाव, दे जागोन दे, थांगोन दे। दे फैथारदे गाबोन, खिन्थु आं नेनानै थागोन। थांगोन दे। दे होमब्लालाय बिग्राय दोनथ'नोसै दे। औ दे बाय। औ दे बाय। वाव, गाबोन सुदेमनि बार्थडे। मा गिफ्ट होनो आङो? आं बायदि गैजा रोङियालाय मा गिफ्ट होनो बेबायदि दोहोनि न'खरनि फिसानो? आं गैजा रोङियालाय मा गिफ्ट होनो? मालाय दामि दामि बुस्थु गानो, दामि दामि बुस्थु लायो। बै समा मा एसे मोजांमोन। रोमै रोमै गोसोखांदों आं। है आंबो फाग्लिसो। बिग्रायनि नाम्बारखौ बिनिनो हायासै आं लाजिनानै। माब्ला लोगो मोनबावगोन आं नोंखौ? नोंनि महराल' आंनि मेगन सिगाङाव नुजाफैबाय थायो बिग्राय। फाग्लिनि माब्ला लोगो मोनबावगोन आं नोंखौ? मा जाखो बियालाय? मा हारसिं रायज्लायबाय दं, मिनिबाय दंलै फाग्लियालाय? ओइ फाग्लि जाखौ मा जाखौ नोंलाय? मा हारसिं मिनिबाय दं? मोदाय हमबाय नामा? आयु सेस जाबायहाय, मायबा खोनायाखैथ' बियो। है ओरैनो मायबा मायबि मबाइलनि बाथ्रा गोसोखांना मिनिदों आं। जाम्बिनो। बैसागु बोथोरा सफैलायबाय। आगै माथो जालायखौ? आगै, बैसागु मोनसे बोथोरा बाथ्रा दंमोनलै। मा बाथ्रा? आगै, सिख्लाफोरा मा मोजां मोनोलै? मा सिख्लाफोरा मा मोजां मोनो? मामोन? ओइ माबालै, गाबोन सुदेमनि बार्थडे मोननो। मा होनाया हामगोन आगै? ए जोंफोरलाय मा होनो हानो आदा, गैजारोङि मानसियालाय। बिसोरा मालाय माबा मिथिलायलांला। बिसोर मालाय दामि दामि बुस्थु गानो, जोंफोरनिखौलाय अबाव फसायनो आदा? माथो होनाया हामगोन? दख'नाफोरखौबो होजायो होनायालाय, बेसेबा दामथारना। बिसोरबा मालाय खम दामिफोरखौ गानोना गाना? रानि, मायबा मोनसे लाबोदोलै नोङो, आं बायनो रोङा। दे जागोन दे, मायबा मोनसे लाबोगोन आङो, खम दामिबाबो। ओइले थेंकिउ आगै सना, आंनि मुङाव। आंनोबो होनांगोन। दे नोंनो बैसागुआव होगोन दे आगै दे। अके। आंनि आदाखौ बिब्दि रंजा खुसि थानाय नुब्ला आं आंनि गोसोखौ गोजोननाय मोनसोयो।